फेमानि जे सिनि YTF नि ब्लक मेम्बर मिथुन त्रिपुरानि मकल देरागै एबा मकल नुगिया हई जों बनो तिनि खानागै फाइ सुबासु खायनि फैलेहा एन जों बनो जाफारि सुबायबो खैदेहा आसबै जों थागिया जों तेइबो बनो सुबानाय एन जों बनो सुबानिबो कक्राझार जों समबार मंगलबार बिसिनो जों बनो सुबायै सक्सेस खालायनाय जोंनि साब जुनाल थ्रुबैबो सुबा नायनाय जोंनि साब जुनाल चेयारमेन पारामोनां Dhananjoy Tripura बनो कक्राझार एन आंबो कक्राझार आंनि थ्रुबैबो सुबानाय सिनि ब्लक प्रेसिडेंट वर्किं प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बगबो साइ रोजा दं जे बगबो सुबानाय हिनि सिनि मिथुन त्रिपुरानि गरिखा पन्चायतनि जे बिनि मकल हामिया हइथामानि बनो जों सिनि YTF नि थ्रुयै सिनि जेहेतु YTF नि 39 बनो बिनि मेम्बर बा ब्लक मेम्बर बा जों बनो मा नायलायनाय मा सुबानायनि जों फाइलहा जे खानावै सिनि एकदम बुखातम थुजालाय जावै सिनि मेम्बर आवनो जों हाइकि खख्लायतम नायगिया नै जों खानावै फाइलहा जे जों सुबासु खायलायनाय नै जों एन बनो सुबासु बरहा जों तेइबो सुबानाय नै आं साजाक बनो एन कक्राझार सिनि जत्त मेम्बर अफ लिडार अफ कक्राझार जाति जों बुसका बिनि मकलनो गाम खलायै किफलै रुमा नायते एन सुस्त खालाय नायते नै जों इच्छानि थानिबो जों सोलिलायनाय जाति बो सुस्त खालायै ते वाइसा आगेनिहाय बो कैंपिंग खालाय नायते सिनि पार्टीनि बागै सामु खालाय नायते जों बनो सुस्त खालायतो बनायनै आं बनो कग्रि खिजां सिनि मीडियानि थ्रुयैबो जाति बुसकानि सायाव जों गाम खलायै फाइट खालाय नायते हामबाय।